जोंहा दिनै निज्लागुरि इक'टुरिज्म जे निजिरा पिकनिक स्पटआ फानेराम सारनि आखाइजों जोंहा बेखेवजाबाय। दा दिनैनिफ्रायनो जे आङो जोंनि ओनसोलनि एबा बे जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जे खावलायनो सानो जे दिनैनिफ्राय जोंहा नैबे निज्लागुरि इक'टुरिज्म पिकनिक स्पटआव फैनानै बयबो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा आइ आफामोनहा फैनानै जाफैनो हासिगोन। जों खोनानो दं नैबे दिनैनि हराव हारिमु मोनाबिलि हाबाफारि खुंगोन। जोंहाथ' दिनै 7 रिंगानिफ्राय हारिमु मोनाबिलि दं। बे हारिमु मोनाबिलियाव जोंहा आर्टिस्ट हिसाबै मेन आर्टिस्ट हिसाबै जोंहा फुकन बर' बिथां आरो बेजों लोगोसे फम्बि बर' बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैगोन। बे जायगासिम सफैनो थाखाय बबेथिं फैनांगोन? बे जायगासिम सफैनो थाखायथ' जोंहा ओरै बे बङाइगावनिफ्राय फैनांगौब्ला ओरै काजलगाव जानानै बेंटलनिफ्राय थुक्राझारनिफ्राय जोंहा डाइरेक्ट निज्लागुरि मोनफैगोन। आरो क'क्राझार साइडनिफ्राय फैयोब्ला काराइगावनिफ्राय सामथाइबारि गुरुबासा रुनिकाटा बिनिफ्राय सान्तिपुर मोननाय लोगो लोगो राइट साइड फैनानै अब्लानो जोंहा निज्लागुरि मोनफैगोन। आरो देग्लायनि फिस स्टाइल आरो टाइमिंफ्रा माबायदि खालामदों? जोंहाथ' दा देग्लाय फिस हिसाबै जोङो दिनैनि प्रग्रामावबो माने जोङो माने बास हिसाबैसो लानाय जादों। माने बासखौ जोङो 500 थाखा खरि लानाय जादों। ओमफ्राय बिनिफ्राय उइंगारखौ जोङो 400, प्राइभेट गारिखौ जोङो 200। दिनैनि जे प्रग्रामा जोंहा टाइमा 7 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम जोङो जागोन। आरो जोंहा पिकनिक लावखार ओंखाम जानो फैयोब्ला दिनैल' जोंहा 11 रिंगासिम थानो मोनगोन। बिनिफ्राय गाबोननिफ्राय 22 खालारनिफ्राय जोंहा जोबथा जानुवारिसिम माने 7 बाजिनिफ्राय लानानै ओरैहाय 5 रिंगा बा 6 रिंगासिम जोंहा सोलिगोन आरोखि।